उदैया किडनिनि थाखाय जादों जोंबोथ' गेदेर गोलावनो बहर होनानै देरहा होयोना ओमफ्राय किडनि ट्रिटमेन्टखौ होखांबायमोन होनायालाय थेवबाबो मानो अनहरा जोंखौलाय इसेबो हरा मा फैसा बिनो थांबाबो हरा रावबो गाबोन फै दिनै फैनो मटर भारायासो लस जाजोबो गासिबो हगारबाय रिलिज खालामबाय अनहरदो रायजो राजाफोर सोर आबौफोर मुलि जागासिनो किडनिनि आयै खाथियाव फै मोदोमना फै आथिंना फै थाखानि थाखाय आं फिसाखौ आं फोथैनानै लानो सानाखै खुलुमबाय लोगोफोर दा नैबे दुखुथिया न'खरसिम जोङो थांगासिनो दङ नै बेफोरबायदि लामाजों नै लामानि अबस्था बिराद गोथौ गामि बियो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ओरै मागुरमारि होननायखौ बारबोनानै बियो खानजरा होननाय गामियाव एखे गोथौ नै न'आ बे सिङावसो नै दा बेयावनो सासे माने बिराद गोब्राब बेमारावहाय गोग्लैनानै थानाय बर' न'खरनि सासे गथ' औवाबारि मोनफैबाय खिन्थु थान्दा जागोन थाम्फैयाबो जागोन आरो बेयाव दा आं सफैबाय नै बिथांमोननि न'आवहाय दा पेसेन्टनि नामा जाहैबाय सुनिल बसुमतारी नैबो उन्दुगासिनो दङ सुखानजरा गामि हाबलांजाबाय नैबे नै फंबाय आङो रायज्लायनो हायो ना हाया एसे हायो ना बेसे गोबाव जाखो गासै जाजेननायनिफ्राय 1.5 बोसोरानो जाबाय 1.5 बोसोर 1.5 बोसोरसोआनो जाबाय ना बेसेबांसो फरायदोंमोन मेट्रिक दा माबायदि मोनो उसुबिदा माबायदि मोनो देहायाव बिराद प्रब्लेम दं सायो ना मायो ना माबायदि सायो खर' साजोबो खोमा खोनाया जानो लोंनो हाया थिग मथन बिराद खस्थ' थाबायनो मानोलाय हायो थाबायनो हायो उदैबो ना बोखोलाय उदै देरफिनदोंना एसे उदैया किडनिनि थाखाय जादों चेकआपआव लांदों ओमफ्राय किडनि ट्रिटमेन्टखौ होखांबायमोन ट्रिटमेन्टआ दाबो हगारबाय रिलिज खालामबाय माबा जाहोगासिनो आरो मुलि जागासिनो किडनिनि बै जादेरना होबाय आदसा दा बेमारि फंबाय सुनिल बसुमतारीखौथ' नोंथांमोना नुबाय दा नैबे फंबाय जायहा भुगिनांगासिनो दं गावनि जिउआवहाय दा बे बिथांनि फंबायनि बिफा आरो बिमा बिथांमोनानो दा बिथांमोननिफ्राय जों माखासे खोथाफोरखौ मिथिनानै लाबावनि जाय न'खरा दा खैफोदनाव गोग्लैनानै दं नैबे बर' न'खरा माने लामा आन्दायनानै दङ दा बेनिखाय माखासे हेफाजाबनि गोनांथि ओमफ्राय नैबे जाहैबाय आबै बिबै खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिराद गोबाव जाबाय आंनि फिसा लोमजानाया थांनाय जेठनिफ्रायनो ओमफ्राय नैबार जेठ मास मोनफिनबाय दासिमबो हामाखै बिनि सिगां गुवाहाटियाव लांदोंमोन हा हु फाननानै मोसौ मोसा अमा दाउ फाननानै बेजोंबो हायाखै फाहामनो फिसाखौ मा जाग्रोआमोन जानायाथ' जेबो जायाखैमोन ओरैनोल' मोदोम सानायनि मुलि जाबाय थादोंमोन मोदोम सादों होननानै ओमफ्राय उनावदि मोरै जालांखो हथार हासुग्राया देरजोब्बाय गासिबो ओमफ्राय उनाव क'क्राझाराव लानानै थांबाय चेकआप खालामहैबाय ओमफ्राय होनबाय किडनिया बेना डेमेज जाबाय होनना बुंबाय हानाय नंला गुवाहाटियाव लांदो होनबाय ओमफ्राय थाबबो लांनो हायासै फैसा गैयिनि बिसिबांबा गोबावजों सम्पति फाननानै लानानै थांबाय हामबोदोंमोनबो कसम'आव लांनायाव हामनानै ओमफ्राय न'आव फैफिनबाय खानायबो सिनहैफिनबाय दखानबो होफिनबाय ओमफ्राय उनावदि मा जाफिनखो आरो गासिबो आथिं आखाइ बुफिनजोबलायबाय गासिबो सिगाङावथ' गासिबो फैसायानो थांखाजोबखादों हा हु फाननाय फैसाया आरो उनाव लांबावनो थेखा जाथारबायना फैसा गैथारला रायजो राजाफ्रा अननानै गामिनि मानसिफ्रा सोरबा साख्रियावफ्रा अननानै हरदों आरो एसे एनै बेजोंसो नायदोंमोन ओमफ्राय नै दा गदसेबो गैला हामनाया हामदोंमोनबो एसे दाबो आरो दा गन्थङाव माबामोन केन्सार बेराम मोनबावबाय दा बेखौ नायनो थाखायनो
फैसा गरसेबो गैया बिनि थाखायनो आं रायजो राजा आरो गेदेर मानसिफोरनावबो एसे अनसुंथाइ लुगैदोंमोन आरो अननानै हरोबा आगोलावबो आं खेबसे बिखांखाबाय बेजों हामदोंमोन दा एसेल' बेरामखौ आगोलनिफ्रायनो एथ' बुरजा थाखा थानानै आं फिसाखौ फाहामबोबाय दा बे एसेल' थाखानि थाखाय आं फिसाखौ आं फोथैनानै लानो सानाखै अननानै आरो खेबसे फिट आं फैसा बिबावनाय जाबाय आरो मानगोनां रायजो राजाफोरनिसिम अननानै आंखौ अनहरदो आंनि फिसाखौ अनहरदो जोंनि गोरिब न'खरालाय माथो जिनिसफोर फानबासो बेराम आजारखौ नायनो हायो जोंबोथ' गेदेर गोलावनो बहर होनानै देरहाहोयोना जोंखौबोथ' अननांगोन ना बिसोरो नांगौबाल'थ' जोंखौ आंनाथ' 6 जननि बहर मोनो गासिबो फेमिलियानो आंना 6 जनखा आं होयोबो जेराव होनो थिनो बावनो होयो आङो थेवबाबो मानो अनहरा जोंखौलाय इसेबो नाहरा मा फैसा बिनो थांबाबो हरा रावबो फैसाखौनो हरा गाबोन फै दिनै फैनो मटर भारायासो लस जाजोबो गासिबो ओरैनो फिसाखौनो गालांनानै थांनो हाया जेरावबो लोमजानायानो बाराथार एसे नुवाबानो थानो हाया आयै खाथियाव फै मोदोम नाफै आथिं नाफै होनबाय थायो गोदोना सानाया बाब्राब गाबबाय थायो हरसे उन्दुनो मोना आं बिनि थाखायनो रायजो राजा मानगोनां रायजो राजाफोरनाव आरो एसेबाव खेबसे आङो अनसुंथाइ मोननो लुगैबावदों आरो थाइसे जा थाइनै जा अननानै सोना हरोबा मोजां जागोन आं बेखौनो बुंनानै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों बिदिनोसै आवगाय जेरै होननाय बिदिनो जाबाय फिसौआ हामनो रोंथारसै बिदायाबो माबा देरसिनबायसो एसे मानो बिदि जाखो अननानै एसे हरदो गरिब दुखिखौ नुनानै सनाफोर हाबा अननायखायनोथ' आं हा एसे दङ बेखौ फानजोब्बाय आङो हामाखिसै फिसौखौ लाखिनो हायाखिसै फाहामनोनो हायाखिसै हनै आं नांथारा हाखौनो होननानै एसे हा दंमोन नालाय आबौफोर बेखौ आं फानबाय फानसेयावबो हनै हामाखिसै फिसौआ मा खालामनो उफाय गैया अनहरदो रायजो राजाफोर सोर आबौफोर जोंखौ गोरों नुनानै एसे अनहरदो ओमफ्राय आदैया मा मावो आंथ' बिदिनो गामियावनो मावलाबायो आरो गारिखौसो मावो आं बेखार नङा ओरैनो हाजिरा लेबार ट्रेक्टराव लेबार दिखोयो ट्रेक्टरनि लेबार औ दा फिसालायाथ' बिदि जानानै दङ नै आदै नोङो गोबाव जाबाय औ थाखा फैसानि बहुद गोनांथि जाबाय प्रग्राम जाबाय बेबो गैया हाखौ फानजोबनांबाय जोङो गासिबो ओरै हाफ्राबो बिमानि बाग दंमोन बिमायाबो अननानै फानबाय गावनि बागखौनो फानना हरबाय दा खम जाल्लायाव दङ न'खराव साबैसे 6 जन दङ आरो सासे हाबा जाबाय बे गामि खाथियावनो फिसाला बे सासेल' फिसाला दा नोंथांमोना खोनाबाय आरो नैबे न'खरनि अबस्थाखौ बुजिनो हाबाय नैबे बर' न'खरनि सासेल' फिसाला जाय दा भुगिनांगासिनो दङ सिगाङाव जादोंमोन जाहैबाय किडनिनि प्रब्लेम एबा किडनि डैमेज दा बियो मोजाङाव फैगासिनो दं जिहेतु रायजो राजाफोरनि अनसुंथाइजों बिथांखौहाय एसेब्लाबो फाहामनो हादोंमोन दानि आरोबाव नेक्स्ट मोनसे प्रब्लेम फैदों जाहैबाय बे फंबायनियाव दा बेनो जाहैबाय माने गोदोना खोमाजोंहाय केन्सार जानायनि मोनसे रिपर्ट ओंखारदों दा बेखौहाय टेस्ट खालामनो थाखाय बेखौहाय नायनो थाखाय बेखौहाय फाहामथाय होनो थाखाय बे न'खरहा माने राहा गैयि जादों मानो होनब्ला बिथांमोनहा रां गैया बिथांमोना माने जोबोद खस्थ'जोंहाय सोलिनानै जानाय मोनसे दुखुथिया बर' न'खर दा बेनिखायनो नैबे दुखुथिया बर' न'खरखौहाय नों आंहा जुदि एसे सहाय होयोब्ला एसे अनसुंथाइ हरलायोब्ला बिथांखौहाय फंबाय सुनिलखौहाय बिथांमोना लांनानै जेन चेकआप खालामनानै गभर्नमेन्ट हस्पिटालावब्लाबो आस्थेयैनो जेन ट्रिटमेन्टखौ होनो हायो नैबेनि थाखाय नैबे अनसुंथाइ नोंथांमोननि अननायखौ खावलायदों नैबे बर' न'खरा दा बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोना जा हायो एसे एनै बे स्क्रिनाव नुनाय फनपे बा गुगोल पे नाम्बार आरो एकाउन्ट नाम्बार बेवहाय नोंथांमोना सोनानै हरनो हागोन नोंथांमोननि अननायखौ